गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ 7 साननि गेजेरावनो बुथारनो हुमखि। मोनसे खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दोंदि त्रिपुरानि सासे मुस्लिम सिख्लाया वाट्सएपनि गेजेरजों बुथारनो हुमखि हरदों हिन्दुबादि नेता आरो जेब्लाबो बिथुरगाव थाबाय थाग्रा चैतरन्जन बराखौ। मख'नो गोनांदि त्रिपुरानि मुस्लिम सिख्लाया चैतरन्जन बराखौ 7 सान आरो चैतरन्जन बरानि नखरनि सुबुंफोरखौ 12 साननि गेजेराव बुथारजोबगोन होनना चैतरन्जन बराखौ वाट्सएपनि गेजेरजों हुमखि होदों। हिन्दुबादि दैदेनगिरि चैतरन्जन बराया माखासे सान सिगां मुस्लिम हिन्जावफोरनि हिजाब गाननायनि सायाव खुगा बेखेवदोंमोन। बेनि उनावनो सिनाय मोनि त्रिपुरानि मुस्लिम सिख्लाया चैतरन्जन बराखौ हुमखि हरनाया सोराङाव फैदों। आसाम टक्सनि क'क्राझारनि खौरांगिरिखौ बुथारनो हुमखि होनाय दासान्दि NLFB खौरां बिजोङाव मुं गोसारनायनि सायाव NLFBनि गाहाय नेहाथारि एन फानजारनि गोनांथार मिथिनाय। बिथाङा समाजारि बिजोङाव ओरै लिरदों, बे पस्टनि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौ क्लेरिफिकेसन होनो सानदों दि बावैसो सिगां गोबां निउस मिडियाफोराव मोनसे कल भाइरेलखौ लानानै दावराव जानायखौ नुनो आरो खोनानो मोन्दों। दा जाहैबाय गुबै बाथ्रा। सासे निउस रिपर्टारखौ गावखौ NLFBनि सोद्रोमा एबा NLFB आफादनिफ्राय कल खालामदों होननानै सिनायथि होनानै हुमखि होदों। गोबां रायजो राजा एबा सुबुंफ्रा सानदों दि NLFB नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डआ बे हुमखिखौ होदों होननानै। नाथाय बाथ्राया बे नङा। जोंनि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डआ होआखै बे हुमखिखौ। NLFB नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बेंगलिनिफ्रायसो होनाय जादों बे हुमखिखौ। जोंनि बर' रायजो राजा एबा सुबुंफ्रा बे बाथ्राखौ गोनो गोथो जानांगौ गैया होननानै बिथाङा बुंदों। मोदैबारि बियाब UPPLनि गोख्रों मावथिफोरजों दिनै बिटिआरनि EM निलुत सरगियारिया लोगो हमलायनानै बिथांमोननि सुबिदा उसुबिदा आरो फैगौ समाव पार्टिखौ बोरै गोख्रों खालामना रायजोफोरनि मोजां खामानि मावनो हायो बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बिथाङा फोथायदों फैबाय थानाय समाव बे बियाबखौ बोखांफिननो हागोन आरो प्रमद बर'नि सरकारखौ गोख्रोंसिन खालामनो हागोन होनना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि हाबाफारि बायदियै बिजनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय बनजार दालाय एबसुआ मिरु जिल्ला आरो दख'रा एबसुनि बिथोन बायदियै 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरनो मेट्रिक आनजादाव मोजां नम्बर लानानै उथ्रिसार जानायनि थाखाय गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे इनाव गुन गोनां सोलोंथाइ लाना सासे आखा फाखा सुबुं सम्पद जानानै नखर समाज हारि आरो हादरनि सासे जाफुंसार सुबुं जानो थाखाय खावलायनानै गामिफोराव नखर नखर थांनानै लाइजाम गथायनाय हाबाफारिखौ लानाय जायो। बाक्सा जिल्लानि सुबुनखाथा जारिमिनारि मागो मेलायाव दुंहाव थासारि। मागो मेलायाव जुवा गेलेनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। एबसुनि मावथिफोरा होरसांदों उदां जुवानि आबदाफोरखौ। बर' फरायसा आफादनि मावथिफोरा जुवाजों आन्दोआव हेफाजाब खालामनाय पुलिसफोरखौबो रागा जोंखांदों। दालाइसा एबसुनि मावथिफोरा जुवानि मालमाथाफोरखौ सावना सिलिंखार खालामो। गोथां मैगं थाइगंफोरा जोंनि सावस्रिनि थाखाय बुंस'हायै मुलाम्फा गोनां। बिगियाननि बे जुगाव नायबिजिरना गोबां मैगं थाइगंनि गुन आरो पुष्टिखौ मोननो हादों। बेबायदिनो जोगोनार बेगरा जोंनि सावस्रिनि थाखाय बेसेबा मुलाम्फा गोनां। मोनसे नायबिजिरना मिथिनो मोन्दोंदि जोगोनार बेगरा केन्सार बेरामनि थाखाय जोबोरैनो गाहाम। केन्सार बेरामनि बारायनाय सेल ग्रथ जिउसा बारनायखौ जोगोनार बेगरा होबथानो हायो होनना रोखा मिथिनो मोन्दों। जोगोनार बेगरखौ जों गोथाङै आरो फाजा एवना जानो हायो। जोगोनार बेगरनि सिङाव बादाम बायदि थायो। बेयो जानो जोबोद गोथाव आरो बेनो केन्सार बेरामनि बारनायखौ होबथानो हायो होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मणिपुराव बिसायख'थिनि बार। मणिपुर रायजो बिधान सभानि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बिसायख'थि फोसावदिंनायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ प्रमद बर', मन्त्रि अशक सिंघाल बिथांमोना बाहागो लाहैना बिसायख'थि फोसावदिंहैदों। मख'नो गोनांदि मणिपुरनि BJP दोलोनि MLA बिजाथि श्री थंगाम बिश्व सिंहनि जानानै बिथांमोना बिसायख'थि फोसावहैयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।